खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 8 आगस्ट 2023 बारायजाया मंगलबार फैदो दिनैनि खौरांफोरखौ बेखेवनोसै। गावनि बिसिजों इसिङारि सोमोन्दो दं होननानै गारिजों सौदों एक्सिडेन्ट खालामदों। पान्जाब रायजोनि सांगुराव सानै सुबुङा बाइकजों थांबाय थानायाव जगजीत सिंहआ गावनि बिसिजों सोमोन्दो दं होननानै सन्देह खालामनानै गावनि गारिजों बिसोरनि बाइकखौ एक्सिडेन्ट खालामदों आरो बे जाथायाव सन्देह खालामजानाय सुबुंनि असे बिमाया थैदों आरो सन्देह खालामजानाय सुबुङा गोब्राब जोखोम जादों। बिनि मुङा जाबाय कुलदीप सिंह आरो थैनाय बिमायनि मुङा जाबाय बलदीप सिंह। जाथाया जाखांनायनि उनाव दायनिगिरिया पुलिसजों एरेस्ट खालामजादों। बलदीप सिंहखौ जगजीत सिंहआ गावनि बिसिजों इसिंनि सोमोन्दो दं होननानै सन्देह खालामनानै बे जाथायखौ खालामदोंमोन। गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय बकाघाट ओनसोलाव सासे एएसआइ पुलिस अफिसारा गावसानि नखराव खामानि मावनो थाखाय लाखिनाय हिनजावसा गथ'खौ बुनानै इनाय खालामबाय थानायनि जाहोनाव पुलिसजों एरेस्ट खालामजादों। हमजानाय दुथां पुलिस अफिसारनि मुङा जाबाय जयन्त बरा आरो बुजानाय गथ'आ 12 बोसोरनिल'मोन। लोगोसे बे जाथायावनो लोब्बा थानाय जयन्त बरानि बिसि बनश्री बरा आरो जयन्त बरानि बिनानाव दीपशिखा सयकिया बिसोरबो एरेस्ट खालामजादोंमोन, नाथाय बिसोरो बेल लानानै गफिनदों आरो बे जाथायावनो लोब्बा थाबावनाय जयन्त बरानि बिनानावनि फिसाय बाबलु सयकिया खारखोमानानै दङ। बे समाव बाबलु सयकियाखौ नागिरनाय खामानिया सोलिगासिनो दङ आरो बे जाथाया थांनाय 2 आगस्टआवनो जादोंमोन। उनावहाय बिसोरखौ एरेस्ट खालामदों। रांनि थाखायनो गावनि असे फंबायखौ इनाय बुथारदों। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय मदगारिया ओनसोलाव सानै बिदा आरो फंबायनि गेजेराव रांनि बाथ्राखौ लानानै गिथाव बाथाव नांलायनाय जानायाव बिदाया फंबायखौ अन्थाइजों गाग्लोबनानै इनाय बुथारदों। बुथारजानाय फंबायनि मुङा जाबाय सुनील रय, 28 बोसोर बैसोनि आरो बुथारग्रा दायनिगिरि बिदानि मुङा जाबाय हीरालाल रय। बे समाव दायनिगिरि बिदाया खारखोमानानै दङ आरो बेखौ गुवाहाटी पुलिसा नागिरगासिनोबो दङ। जाथाया जाखांनायनि उनाव सुनीलखौ नखरनि मानसिफोरा गुवाहाटी मेडिकेल हस्पिटालाव लांनायबो जादोंमोन, नाथाय रैखा खालामनो हायासै। महाराष्ट्र रायजोनि ठाणे जिल्लानि सिङाव थानाय कल्याणआव साथाम सुबुङा गावसोरनि बिनानावजों गोसो थोलायग्रा सासे सेंग्राखौ हाथुराजों देथारनानै बुथारदों आरो बुथारखांनायनि उनाव साथामबो दायनिगिरिफ्रा पुलिसजों एरेस्ट खालामजादों। दायनिगिरिफ्रा सेंग्राखौ बुथारखांनानै बिनि गोथै सहखौ उलास दैमायाव गारना दोनदोंमोन। उनाव गासैबो जाथाया सोराङाव फैनायनि उनाव साथामबो दायनिगिरिफ्रा पुलिसजों एरेस्ट खालामजादों। बुथारजानाय सेंग्रानि मुङा जाबाय शेख, 29 बोसोर बैसोनि आरो दायनिगिरिनि बिनानावनि मुङा जाबाय मुमताज। रिपर्टनि बायदिब्ला दायनिगिरिफोरा शेबाजआ मुमताजजों सामफ्रामबो नांलाय खमलाय खालामबाय थानायनि जाहोनाव बे जाथायखौ खालामदों। हमजानाय दायनिगिरिफोरनि मुङा जाबाय शोएब शेख, इरशाद शेख आरो हेमंत बिस्वादे। सैथोथा बेखौ जों दिनै नायनो फैदों। जों खुगाजोंल' बुङो जे बर' रावा गेवलांथों आरो बर' रावा बुहुमनि बिखायाव गोसारलांथों आरो सिनायजाथों। नाथाय जों दिनै नुनो मोनदों जोंनि बे काउन्सिलाव बर' रावा थारैनो बेसेबां सिकिउरिटि दंमारो। दिनै जों काउन्सिल मोनबाय, जोंनि बर'आनो दिनै दैदेनबाय। बे हिसाबै जोंनि बे काउन्सिलनि अफिसफोराव जे बर' रावा बाहायजादोंना बाहायजायाखै जों दिनै नायबाय। जे नोंथांमोना नुबाय जे मोनसेबो फिडलाबसेबो कुनु एलफाबेटजों लिरजानाय कुनु एप्लिकेसन गांसेबो गैया। मिथिबाय? गांसेबो दिनै बिन्दो मोनसेबो दिनै लिरजानाय गैया। अब्ला दिनै जोङो बुङो जे जोंनि बर' रावखौ जोङो बुहुम बिखायाव बेसेबांबा गोजौ लाना थांना जों समायना खालामनाय, बर' रावखौ जों फोथांनानै लाखिनाय। नाथाय दिनै नों सार्कल अफिसावनो जा, पिडब्लिउडियावनो जा, फरेस्टआवनो जा, ब्लकआवनो जा, जेसेबां अफिसाव नोंथांमोना थां, मोनसेबो बर' हांखोजों लिरनाय मोनसेबो लेखा नोंथांमोना मोननाय नङा। नोंथांमोना दिनै नुखाबाय जे गांसेबो एप्लिकेसनबो, गांसेबो प्रप'जेलबो, गांसेबो फाइल माने बर'जों लिरनाय गैया। अब्ला बुंदो बर' रावखौ जों थारैनो फोथांना लाखिनो गोसो दोङो ना जों खुगायावल'? जों नुदों जे साइन बर्डआव बर' लिराब्लानो हुखुमारनाय खोमोरनाय जों नुदों, नङा होमबा? नुदों जों क'क्राझाराव दुलाराय बर' फरायसा आफादा बे खामानिखौ मावदों, बनस'आबो मावदों बा अनेकथा जोंनि अर्गानाइजेसनफ्रा बेखौ मावदों जानो हागौ। नाथाय देरसिन खामानिया मा?
नै अफिसफोरावसो जोंनि बर' रावा लिरजानाय जानांगौ। जोंनि संबिजितनि 8 सिडिउलाव हाबखानाय बर' राव बियो। बेखौ बाहायनांगौआ जोंनि दायित्व आरो बेखौ नटिफिकेसन होनांगौआ जोंनि काउन्सिलनि दायित्व। नो डाउट नैबे रुलिं गभर्नमेन्टआल' दाय आं बेखौ बुङा। बारलांनाय गभर्नमेन्टफोर जायहा BPF सरकार बारलांबाय बिसोरबो दिनै बे खामानिखौ जाफुंहोनो हायाखै आरो नै दाबो जोंहा दिनै प्रमद बर' बिथांनि दैदेननाय सरकार बिथाङाबो दिनै बेखौ जाफुंहोनो हायाखै। जों आसा खालामदोंमोन, बर' रायजो राजा आसा खालामदोंमोन, जितु हाग्रामा महिलारिनिख्रुइ प्रमद बर' बिथाङा गोरोंसिन होननानै मानसिफ्रा दिनै सानदोंमोन आरो बर' रावखौ फोथांना लाखिनायाव बांसिन जुरदार खामानि मावगोन होनना प्रमद सार बिथांनि सायाव फोथायनाय दङमोन। दिनै बर' रावखौनो लानानै बिथाङा दिनै बे स्टेजसिम फैनाय, नाथाय दिनै नोंथांमोना नुबाय बिन्दु मोनसेबो बर' राव हांखोजों लिरनाय दिनै नुवाखै। बै समाव BPFनि समावबो बे फेलार जादों होननानै आं दिनै बुंगोन आरो दाबो बेबायदिनो एखे रोखोमैनो दोङो। सानैसो अफिसारा बुंबाय जे जोंखौ फोरोङोब्ला जोङो रोंगोन आरो फोरोंना गैयाबा जोंबो रोंनो। दिल्लीनिफ्राय, गुजरातनिफ्राय, UPनिफ्राय फैनाय अफिसारफ्रा फैनानै दिनै एसामिस सोलोंफैयो। अब्ला दिनै आसामाव थानाय सासे अफिसारा बर' मानो रोङा जानो बेखौ बुंदों। फोरोंनांगौनि दायित्वआ जोंनि आरो बेखौ इन्डिकेट होनानै नटिफिकेसन होनांगौआ गभर्नमेन्टनि दायित्व। दिनै रोङागौ मानि बिथांखौ फोरोंबाय थानांगोन आरो बे सानसे समाव सेटआप जानानै थागोन। अब्लासो जोंनि बर' रावा दिनै थांनानै थागोन। नोंथांमोना दाखालि बावै नुदों नैबेयाव बर' राव लिरजानायाथ' गोजाननि खौरां, जोंनि बर' रावखौनो फोजोबनो थाखाय थांखि लादों होननानै दिपेन बर' सार बिथाङाबो निउसाव होखाबाय। नै थांनाय सप्तासेनि सिगां बिथाङा बुंदों बर' रावा माबायदि अमायनाव खालामजादों, बर' रावा माबायदि नागारजादों, माबायदि फोजोबलांनो नागिरदों, मानगोनां दिपेन बर' सार बिथाङा दिनै निउसाव बुंखाबाय। अब्ला नाय जों बर' रावखौ बेसेबांबा बुहुमनि गोजौ बिखायाव जोङो लांनो थाखाय थांखि लानाया जों सिमांसो जागोन। आसामनि आयेन आफादाव जोंनि बर' रावा लिरजाबाय, बेखौ जों गोजोनदों। नाथाय जोंनि बर' रावा अफिसियेल बाहायजायाब्ला आयेन आफादानो जा दिल्लीनि राजदरबाराव दिनै लिरजाबाबो जोंहा मोनदेरनाय जेबो गैया। बेनिखायनो खावलायदों बयबो रायजो राजाया नैबे बर' एप्लिकेसन दिनैनिफ्राय जानांगौ आरो बर' एप्लिकेसनखौनो हो आरो सोरबा अफिसारा जुदि अमायन' खालामदोंब्ला आंनि नम्बरखौ नोंथांमोना गोसोआव ला, आंनो फन हर, आंनो खोन्थाहर। 100 जन 200 जन मिडिया लानानै जों बे बोसोनाव फैगोन जे नोंथाङा बर' रावखौ मानो नेग्लेक्ट खालामदों। आंनि नाम्बारखौ नोंथांमोना गोसोआव ला 994354278080। बे नाम्बारखौ लानानै नोंथांमोना आंखौ कल खालाम। नोंथांमोना बे अफिसारा जुदि सोरबा मेन अफिसारा जुदि बाहायनो गोसो गैया जादोंब्ला बिनियाव जों सोंफैगोन जे नोंथाङा मानो बर' रावखौ मानो अमायन' खालामदों, मानो बर' रावजों नोंथाङा 6 सिडिउलाव 8 सिडिउलाव हाबनाय बर' रावखौ नोंथाङा मानो अमायन' खालामदों जों बुंनो हागोन। नाथाय जुरिजेननाया जोंनि काउन्सिलनिफ्राय जानांगोन, जोंनि मानसिनिफ्रायनो जानांगोन आरो आं गोबांखौ बुंनो सानाखै। बेखौनो नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।